थारैनो मा बुंनो सानो? जों बिराद गोजोननाय मोनदों दाहालागै जेराव रिलिज जाबाय टंलानि साया सिनेमायाव क'क्राझारनि डिजिटेल गोल्डआव ओमफ्राय गुवाहाटीयाव सिनेपलिसावमोन PVR सिनेमायावमोन दा PVR सिनेमायाव कन्टिनिउ दोङो बे सेकेन्ड उइकआव आथें होबाय नालाय नैथि हप्तायाव आथें होनाय हिसाबै माने श'नि टाइमिंफोरा एसे सोलायदों माने बेनि अनजिमाया बांदों आरो क'क्राझाराव श' मोननैमोन दायो मोनब्रै जाबाय ओमफ्राय दा जोंनि थाखाय गोजोननाय खौराङा बेनोदि रङियावबो बेयाव जों दिनै फैदों डिलाइट सिनेमा रङियावबो रिलिज होबाय दिनैनिफ्राय स' रङियानि खाथि खालायाव थानाय रायजोफोरा नायनो हासिगोन 4 बाजियाव बे रङियानि डिलाइट सिनेमायाव श'आ जों नुनो मोनदों नोंथांनि नैबे गरायफाख्रि सावथुनाव हौवा सुबुं माहारिखौ बेहाय महर नुनो मोनाखै रावल' खोनानो मोनदों मानि थाखाय बे ओरैनो माबा बे सोरजिलु मोनसे डिसिसन जोङो गावनो माने सानबाय आरो जुदि हौवाफोरखौ खिथियालाफानो मोनसे जेन्डारखौनो लानानै सावथुन बानायो माबादि जागोन नायनि दे होननानै जोङो ओरैनो ट्राइ खालामदों बेखौ एक्सपेरिमेन्टेल होननानै बुङो बेखौ इंराजियाव आरो दा नायग्राफ्रा गासैबो बुंदों जेबो प्रब्लेम नुवाखै जोङो मोनसे जेन्डारजों माने आइजोफोरखौ लानानैल' खालामब्लाबो जों जेबो फिल खालामाखै जों जेबो मिस खालामाखै हौवा माहारिखौ बे फिल्माव मानोना बिथांमोनखौ सोब सिनावनो बबेबा माबाजों महरजों नुयो जों माथोजों जा भइस ओमफ्राय फट'फोरखौ जों बाहायदों बेनिखाय इमेल फैयो हौवाफोरनि मेसेज फैयो बेनिखाय जेबो मिस खालामनाय जायाखै माने नायग्राफ्रा मिस खालामाखै मोजां जादों होनना बुंदों हौवा माहारि गैयाब्लाबो हिन्जाव माहारिया गाव हारसिङै सोलिनो हानाय बिदिन्थि बायदि सानना लाजायो नामा? औ माने बेखौ नायनो नेबाय थानो नाङा जाय हायो बेनो माने मावनांगौ गाव खामानिखौ आरो आवगायलांनांगौ बेखौबो खिथिनाय जादों आरो बिनि अनगायैबो हौवा आरो हिन्जावफोरनि गेजेराव जिथु एसेबाबो माने समानथि गैया बेखौ जों खिथिनो नागिरदों आरो जों बेखौनो बुंनो नागिरो जे जों हौवा बेरेखा एकदम नङा नंखाय बेयो जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जे समाज मोनसे जोंनि समाजा आवगायलांनोबा हौवा हिन्जाव समानहै माने आवगायलांनांगोन होमबासो हारियाबो आवगायलांगोन माने खामानि हाबा हुखाफोरखौ हौवा माहारिखौ लामा नायालासिनो मावनानै दिन्थिनो हायो नंगौ रङियानि रायजो राजाफोरनियाव आं निमाहा बियो जों सेथि हप्तायाव रिलिज खालामनो हायासै बे गोजोननाय मोनदों सेथि सप्तायाव लाबोनो हायाबाबो नैबे नैथि हप्तायाव जों डिलाइट सिनेमा हलाव रङियाव लाबोनो हाबाय बिथांमोना रङियानि खाथि खालायाव थानाय गासै बर' सावथुन मोजां मोनग्रा रायजोफोरा फैनानै नायफैब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन